Hello everyone, welcome back to my channel. लोगोफोर आं दिनै मामा मोनाव आलासि जानो फैदों आंनि आइनि न'आव। आं मामा मोनाव फैयैया बिराद गोबाव जाबायमोन। दिनै आलासि जानो फैबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा जोबजासे नायलांबाय थादो। थौदो बिदिब्ला आंजों लोगोसे। नै आनैना फुला बिराद मोजां बिबार बारनानै दङ। खुमब्रा ओंख्रि जासिगोन लोगोफोर। आनैया खुमब्राजों अमाजों संनो नागिरबाय, ओंखायनो आं खुमब्राखौ दानस'नानै हानानै होनोसै आनैनो। बिराद गोबावखामोन सिखाया। दा बेलासियावबो फंबायनि लोगोफोर फैगोन आगै बिदिन्थानि, ओंखायनो आनैया ओंख्रिखौ बुरजा संखानो नागिरबाय। खुमब्राखौबो मोननैखौबो हाजोबखानोसै आरो आङो। नै सिङाव दोलो दंजोबो। माथो गेसावसोहाय बेहा? आनैया हांसोजों आलुजोंखौ एवगोरबाय लोगोफोर। दिनै बिराद गोथाव मोनजासिगोन आलासि जाफैनायाव आनै संनायखौ। बिराद गोबाव जाबायमोन आलासि जाफैया लोगोफोर, ओमफ्राय दिनै गोथाव मोनजासिगोन जायखिया आंहा। खुमब्राजों अमाजों संसिगोन लोगोफोर। आङो खुमब्राखौ हानानैल' होबाय आनैनो, आनैयानो संसिगोन। दै होनांगौ आरो बेलासिनिखौ। जोङो भिडिअ खालामहैसै लोगोफोर। आङो भिडिअ खालामनो थाखायनो नै आसान गानलायलायबाय, देलायब्रबलायलायबाय फट' खेबजानो थाखायनो। नै फंबायानो खेबना होगोन जोंखौ। सिङाव दं नै, सिखाव लामा सिङाव दं। नै माखासेया थाबायबोगासिनो। बिराद मोजां मोनो लोगोफोर बेलासि टाइमाव दुब्लि बारियाव ओंखारनो। बेजों खाग्राबारि थाङो, ओमफ्राय बेजों खेलें दैसाबो दं। क'क्राझार टाउनाबो बे लामाजोंनो थाङो लोगोफोर। दुब्लि खाथियावनो न'आ मामा मोनना। ओमफ्राय माइ गेजेराव हाबबाय आङो भिडिअ खालामनो होननानै। लेवार्डानो बिराद दङ, आखाइयाव बानानै होजोबदों, गिनानै थाब फैफिनबाय। नै आबैया अन्थाव बाथाव हारसिङै नारें जागासिनो। बियो आइनि बिमानै लोगोफोर। आबैना रावबो गैया। आबैया सिगांनिफ्रायनो हारसिङै संनानै जाखायो लोगोफोर। बे हारसिङैनो थाखायो, ओमफ्राय मामामोनजोंबो ज' जाफैयासैना। हारसिङैनो मामामोननि खाथियावनो न' लुनानै थाबाय, ओमफ्राय बावनो हारसिं संजायो बियो। आं जि अननो ओंखारो बिदि बुरिखौ आद्रि हारसिं थानाय नुबा। आबैना एक्सट्रा न' दंमोन सिगांहाय, दा रावबो गैयैखाय मामामोना गावसिनि खाथियावनो लाबोनानै दोनफैबाय। नै बिदिन्थिया लाजिनानै मोखां होथेबाय।
जों भिडिअ खालामखांनानै फैबा बिदिन्थानि लोगोफ्रा फैबायमोन। बिसोर ओंखाम जागासिनोमोन। आगै खुंसारबो दं नै, ओमफ्राय आं सिनायबावाखैसोमोन जोंनि गामिनि आगै खुंसारखौ। नै बेयो बिदिन्थानि फंबाय आगै मोगथां। हारसिं मबाइल नायगासिनोमोन बेहा। आं बिराद मोजां मोनो बिदाखौबो फंबायखौबो बिसोरनिखौ। जोंनि मामानि फिसाला सानैबो। बिराद अननो ओंखारो आं गथ'फोरखौ। मोजांथार, आंखौबो बिराद मोजां मोनो बिसोरो। सिबाय भिडिअ खालामना होनानै लिवार्ड बाजाबहोबाय आगैया। आनैनि दाउला खासि। मोनालायबाय लोगोफोर, आं मामा मोनाव हर थालांबाय। नै आं देलायनायखौनो दासिमबो खुवाखै। दहाय भिडिअ खालामनायाव देलायनायमोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होदो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो नेक्स्ट भिडिअ लोगो